Puilano jotono kakaham te hanjama yaparo khana 25 February kaisa organization TUIRPC ne khana je bon call khlaimani obono rugui gobang ma borok tini ano call khlaika khana no bon tamung yahni ang srai kai chanani nayo je khanani je bono TUIPC ara kono kubulja kore abo alada TUIPC ni no kaisa राजनैतिक दल बाय कुबुलजाक मानि परेव इख्लाय रहजा कायसा अर्गानाइजेशन बरक पंखा TUIRPC गा अमुनो तै बरक सारा त्रिपुरानि गोबां मा जागावो गोबां मा बरक न ग्रिनाय हुग्रिनाय निनि आंध्र सभा गानिनाय राबाद बागानाय ट्राक टारिनाय अमतेनि गोबां मा बरकनि थानि दरगास्त नावै आबो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट रिवो के ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होते अब SB ब्रांच रहजागो SB ब्रांच नहोते अब निनी इनको ब्लॉगर रहजागो के ब्लॉगर हकैता बुं अब इनक्वायरिंगो बरक आसल के रिटानिसदा माने छिलाय बेचबा खालायै फिरगै फायनाय को आदंदा आदंया आबनो इनक्वायरि खायनाय बागै रहजागो कै आरन होते जखनते साइमान काजे बरक छिलाय बेचबा खायनाय आदंबा आदंया एकायते अब वेरिफिकेशन नंगो एका अबसिमिसे एके अमो नायनाय के गोबां मा जागा जे दरगास तरिमनि जागाव आं गोबां मा अरनि इनको बाय कक सालाय आं साइमाखा दिनि जे आबो कोनो बाबे फेनो जे गोबां मा जे दरगास क्लाइमेट आबो रिमाया एके ताबुक जे खाना जे बन दाखौनाय र बरकंखा बरमनि थानि ओ नग रिनानि ट्राक टेननि बरक केबन थानि 500 केबन थानि 1000 केबन थानि 5000 अमते गोबां मा बरन थानि रां थुमजा एके ताबो बरो लुकुरो बाय ओ जे रांना हारचनाय बरो बाय प्रेसार खालाय दंखा एका अबनो कातिनान बागैनो सरकार चिनो रिया अमुक खाया ने बरो ताव खुनुना बागैनो खानानि जे बन ओ बनो न किटिंगै ताबो गोबां मा बरो न बिब्रान तंगै तंगैखा तामगै बिब्रान तंगै तंखा कैबा आबं खामो जे खानानि बन साबो कल खायका TUIPC दा खायका ना TUIRPC दा खायका जों स्राय के सानो नायो जारा छिलाय बेचबा खालाय फायनाय बरक जाहाते खायै खानानि बन्ट बरक कुबुलियावनाते जुदि बरक केबो कुबुलै कुनु प्रशासनिक बा पुलिस ने कुनु जिंजालो खलायखाय जामेला खलायखाय आबोनि बागै TUIPC आबोनि बागै कुनु दायित्व नाहारग्ला के आबोनि बागै आं जतन न कबगो जों पीस नाय शान्ति नाय जों ताबो फिरगै फायका छिलाय सबा याकारे जों फिरगै फायका जों ताबो पीस नाय ताबो जों और डेमोक्रेटिक आंदोलन खायनानि गोबां मा वे तो गोबां मा लामा दं जोंसिनि दाबिनो इमप्लिमेन्ट खायाखै जों को आइननि आश्रय नानो कोर्टआव थांनाय मानो एका आबोनि बागै जों वान सबबो दं इतिमध्ये इनको बायबो सालाय जाका तामिनानि एडभोकेट बाय जों कमप्लीट सालाय जाक दंखा निकाय आबोनि बागैनो आं खानानि जे बन केबोनो TUIPC नि केबा दङ कोबुता कोबुलिनि साव एकाय ताय तिप्रा हास्तेव कसां खाय तंनानि बागै जतो लुकुनो आं कबो हामबाय।